बे आं बे फार्मासिखौ खुलिनाय मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंना बेवहाय जाहाथे माने आं माने मोजां डक्टर बा मोजां माने फार्मासिफोरखौ दंब्लाबो माने जोंनियाव बेवहाय थोआ। बेजों लोगोसे जोंना माबा मोनसे बेमार आजार जायोब्ला लामा सामायाबो एसे उसुबिदा, गहपुर टाउनसिम थांनो बा मोजां डक्टर मोननो माने एसे गोजानाव थांनांगौ जायो। बेनि थाखायनो आं नैबे सानबि मेडिकेलखौ माने खुलिनाय जादों। बेजों लोगोसे आं रायजो राजाफोरखौ जि आंनि माबाजों हायो बेखौ एसे अनसायनो हायो, बेजों आं माने नैबे थांखिखौ लानाय जादों जाहाथे माने मोजाङै आंबो मावफुंलांनो हायो। जोंना नैबे MBBS डक्टरा समबार आरो मंगलबार नैबे बाराय सप्तायाव खननै आरो बे बाराय मोननैयाव फैगोन। फुंनि 9 बाजिनिफ्राय हमना ला 3-4 रिंगासिमसो थागोन आरो नैबायदि। ओमफ्राय बिथाङा जेनेबा MBBS जेनेरेल डक्टर आरो MBBS जेनेरेल डक्टर, जाहाथे बेयावनो माने मोजां सिकित्सा खालामनो हायो, बेयाव माने चेकआप गासिबो खालामनाय जाजोबगोन। नोंथाङा सिगांनि समाव मा हाबा हुखा मावदोंमोन आरो दिनैनि दिनाव जे गंसे फार्मासि दिनैनि समाव नोंथाङा सोरजिफैनो हानाय मोनसे दिनैनि बे थासारिसिम फैनो हाबाय, नोंथांनि माखासे जिउ जारिमिनफोरखौ एसे फोरमायगोन नामा? सिगां समाव मा हाबा हुखा मावनानै दिनै बेसेसिम दिनै आवगायबोनो हाखो? आंथ' सिगाङावहाय बिभिन्न धरननि खामानि मावबोबाय, जिउआवहाय माने थोजासे खस्थ'बो मोनबाय, खिन्थु सेटिसफाइड जायाखै। गिबियाव आङो सिगां माने गय बेफारिबो मावबोदों। गय बेफारजों मावनायजों लोगोसे माने अमानि बेफारखौ मावबोदों फुरागासे, ओमफ्राय मोसौनियावबो आं साननैसो मावबोदों। खिन्थु आं माने साख्रि बाख्रिबो नागिरदों, खिन्थु सेस माने मोनसेबो साक्सेस जायाखै आरो माखासे माने इन्टारभिउ होनायफ्रावबो जाफुंसारनो हायाखैमोन आरो। बेनि थाखायनो आं नैबे सानबि मेडिकेलखौ माने खुलिनो आखायाव लादों आरो। माने नोंथाङा बे सानबि मेडिकेलजों साक्सेस जालांगोन होनना सानो नामा? आं बे मेडिकेलजोंथ' आं सानदों दा आं माने जाहाथे रायजोफोरखौ सिबिनायजों लोगोसे माने जाहाथे बेमार आजारनिफ्राय आङो एसे गोजानाव थाहोनो हायो, नैबेखौ आं माने नाजालांगोन आरो हाहैगोन माने। बे सानबि मेडिकेलाव मा जेनेबा सुबिदाफोर मोननो हागोन? सुबिदायाथ' हमना ला जोंना MBBS डक्टर फैगोन नालाय सप्तायाव खननै, नैबेयावहाय माने मा बेमार जादों नैबेखौ ट्रिटमेन्ट लानो आरो नायनानै ट्रिटमेन्ट लानो हागोन आरो। नैबेयाव माने मा बेमार जादों बे खोन्थानानै लाबानो माने बिनि जाहाथे सुबिदाखौ मोननो हागोन माने। गोजोन्थों।